क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा ब्लकनि आन्डाराव जेन्डार रिसोर्स सेन्टार बेखेवदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जायफ्रा चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक खालामनानै आंखौ फैबाय थानाय बुब्लियाव एसेब्लाबो थुलुंगानाय एबा हेफाजाब मदद होलांगोन होननानै मिजिंथिबाय। भिडिअखौ जेसेबांनो हायो एसेबांनो शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो बर' रायजो राजाफोरनिसिम सहैयो। आरो कमेन्ट हरनो दाबाव, भिडिअखौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। फैदो जों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा ब्लकनि आन्डाराव माबायदि जेन्डार रिसोर्स सेन्टार बेखेवदों मावखुलि। जों नायदिनि। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लासो बुजिगोन दे। माने मेन कन्ट्रिब्यूटर इज ऑल्सो BTC गवर्नमेंट। BTR गवर्नमेंटर পৰা ফান্ডিং পোৱাৰ কাৰণেহে মানে কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত বা অন্যান্য ডিষ্ট্ৰিক্ট যিমান BTR গভৰ্ণমেণ্টৰ আণ্ডাৰত আছে তাত GRC বহুত ছাকচেছফুলি আৰু বহুত সোনকালে মানে মেটেৰিয়েলাইজ হ'বলৈ পাৰিছে। মই যেনেকৈ কৈছিলোঁ আগত, বহুতখিনি ডিষ্ট্ৰিক্টছত এতিয়ালৈকে GRC নাই আৰু হ'বলৈ পৰা নাই, কিন্তু BTR গভৰ্ণমেণ্টৰ আণ্ডাৰত বহুতখিনি সোনকালে হৈ গৈছে। তাৰ বাবে মই BTR গভৰ্ণমেণ্টকো শুভকামনা জনাইছোঁ, মই কংগ্ৰেচুলেশ্যনছ দিছোঁ আৰু মই আশা ৰাখিছোঁ যে তেখেতে যেনেকৈ উইমেন কোচটো লৈ ছাপোৰ্ট কৰি থাকে সেই ছাপোৰ্টটো বনাই ৰাখিব। ধন্যবাদ। ব্লকৰ আণ্ডাৰত এখন জেণ্ডাৰ ৰিচোৰ্চ চেণ্টাৰ ইনগ্ৰেট কৰিবলৈ আহিছোঁ। জেণ্ডাৰ ৰিচোৰ্চ চেণ্টাৰৰ কনচেপ্টটো ASRLMৰ আণ্ডাৰত লোৱা হৈছিলে। ইয়াত যিমানখিনি আমাৰ বেলেগ বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টছ আছে যিসকলে মহিলা ইছ্যুজৰ ৰিলেটেড হয়, যেনেকৈ আপোনাৰ হেল্থ থাকে, ছ'চিয়েল ৱেলফেয়াৰ থাকে, পুলিচ থাকে, ডিষ্ট্ৰিক্ট লিগেল ছাৰ্ভিচেছ অথৰিটিজ থাকে, যিমানখিনি আমাৰ ছ'চাইটিৰ বিভিন্ন মানে ছ'চিয়েল ৱৰ্কাৰ্ছো থাকে ৰিলেটেড টু উইমেন ৰাইটছ, উইমেন ইকুৱালিটি, তেখেতসকলে ইয়াত মিলি এখন জেগা এনেকৈ প্লেটফৰ্ম পাইছিলে GRCত, যাত উইমেন ইছ্যুজ ডিছকাছ কৰিব পৰা যায়। উইমেন ৰিলেটেড কিবা ইছ্যুজ যদি আছে, whether it's workplace harassment, sexual harassment, gender violence, domestic violence আমি দেখিবলৈ পাওঁ বহুতখিনি কেচেছত, বা any kind of affected by any kind of trafficking or any kind of social evils, তেখেতসকলক এক প্লেটফৰ্ম where they can find support, where they can find help। ইয়াত সেইকাৰণে আমি এখন ইনিচিয়েটিভ ASRLMৰ দিনাৰ পৰা লৈছিলোঁ আৰু আজি ইয়াত দেখি বহুত ভাল পাইছোঁ, কাৰণ আমি চাবলৈ পাইছোঁ যে কোকৰাঝাৰে লাহে লাহে বহুতখিনি ডেভেলপ হৈ আছে। GRC যেনেকৈ এখন ইনষ্টিটিউট বহুতখিনি অসমৰ বহুতখিনি ডিষ্ট্ৰিক্টছত এতিয়ালৈকে নাই, এনেকৈ এখন GRC ইয়াত আহিবলৈ পাইছে। আৰু মই ছানফ্লাৱাৰ CLFৰ বাইদেউসকলক শুভকামনা জনাইছোঁ, বিকজ দে উইল বি দ্য পায়নিয়াৰ্ছ। GRC যিটো আমি ইনিচিয়েটিভ লৈছোঁ, উইল ইট বি ছাকচেছফুল অৰ নট, ছানফ্লাৱাৰ CLFে আমাক দেখাব। আৰু ছানফ্লাৱাৰ CLFক মই শুভকামনা জনাইছোঁ। ASRLMৰ লগত জড়িত হৈ থকা চব অফিচিয়েলছসকলকো মই শুভকামনা জনাইছোঁ আৰু ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যে তেখেতসকলে আমাৰ গোটেই অসমৰ কাৰণে এখন উদাহৰণ হিচাপে GRCটো চলাব। মই বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টছ যেনেকৈ আপোনাৰ ডালছা আছে বা আপোনাৰ পুলিচৰ আছে, লিগেল ছাৰ্ভিচেছ অথৰিটিজ আছে, তেখেতসকলকো মই অনুৰোধ জনাইছোঁ যে GRCক যিমান পাৰে সুন্দৰকৈ ছাপোৰ্ট কৰক আৰু আমাৰ সমাজক মানে একেবাৰে মহিলাৰ কাৰণে আমি সমাজৰ যি কৰিব বিচাৰিছোঁ এইটো মেটেৰিয়েলাইজ কৰিবলৈ আমাক হেল্প কৰক। ইমানখিনি কৈ মই সামৰিছোঁ। ধন্যবাদ। खुलुमबाय गिबियावनो। दिनै जि जेन्डार रिसोर्च सेन्टार बेखौ दतमा ब्लकनि आन्डाराव सानफ्लावार CLFनि दैदेननायाव खुलिनाय जादों। बेखौ गिबियावनो आं धन्यबाद जासियो जे जोंनि BTR गभर्नमेन्ट आरो जोंनि आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिसन जथायै बेखौ फाइनेन्स खालामनाय जादों। बेनिखायनो आं प्रथमावनो BTR गभर्नमेन्टखौ धन्यबाद जासियो। आरो बे सेन्टारा खुलिनाय खारना जाहैबाय मा, जिखुनु जेनेबा जोंनि महिलाफोरनि भायलेन्स जायोबा, डमेस्टिकआनो जा, सेक्सुवेलानो जा, जेनेबा उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेबायदिनो हठात हरखाबै जेनेबा समस्या जायोबा बेहाय जास्ट बे सेन्टारावहाय दोनफैनाय जागोन। लोगोसे बेयाव काउन्सिलिं खालामनाय जागोन आरो बेहाय दोनथ'नानै बिनि उनाव बे जेनेबा आइननि प्रक्रिया लानाय जागोन बा जोंनि वान स्टप सेन्टारावहाय दैथायहरनाय जागोन। आरो बियो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव
गिबि खेब खुलिनाय जाबाय आरो बेहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेसेबां बेबायदि भायलेन्स जागोन बेफोरखौ बे केसफोरखौ बेहाय लाबोनाय दोनफैनाय जागोन आरो बेखौ आरो दिनैनि जे 25 नभेम्बर बेहाय जेन्डार केम्पेइन हिसाबै जों लादों नेसनेल बेहाय दिनैनिफ्राय 22 डिसेम्बरसिम बे केम्पेइन खालामनाय जागोन आरो बेबायदिनो जोंनि CLF होन क्लास्टार लेभेल फेडारेसन भिलेज अर्गानाइजेसन SHG बेफोरावहाय बे ससियेल एक्सन कमिटिबो दं नारी सुरक्षा कक दङ बेफोरावहाय बेफोरबायदिखौ बायदि बेफोर जेनेबा बाल्य बिबाह जानाङा उन्दै बैसोआव हाबा जानाङा बेबायदिनो जौ लोंनाङा जेनेबा बेबायदिनो जेनेबा दा नुयो दे जोङो बेबायदिनो मबाइलनि बोथोर जाहैबाय बेबायदिनो गोसोलायना खारो मायो बेफोरखौ जाहाथे जानो हाया आरो जौफोर लोंनानै जेनेबा हिन्जाव बिसिफोरखौ बुयो बा जोंनि सोरबाफोर जेनेबा हिन्जावसा होननानै जेनेबा स्कुलाव थोनहरा बारा फरायनाङा होननानै बेफोरखौ जाहाथे जोङो माबोरै फोसाबनो हायो जाहाथे बयबो स्कुलाव थाङो खुनु भायलेन्स जाया बेफोरखौ जोङो CLF VO SHG लेभेलाव बेफोर एवारनेस होबाय थानाय जायो आरो जाबाय थागोन आरो बे सेन्टारनि उद्देश्यनो बेनो आरो गोजोन्थों आरो दिनैहाय बे जोंनि जेन्डार रिसर्च सेन्टारखौ बेखेवनाय जोंनि चिफ गेस्ट हिसाबै जोंनि मासान्दा पार्टिन बायद' जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनार बायद'खौ आङो आंनि आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिसननिफ्राय धन्यबाद जासियो आरो लोगोसे जोंनि जेन्डार स्पेसियलिस्ट पद्मिनी ब्रह्म लोगोसे जोंनि SRLनि जेसेबां स्टाफफोर आरो बिभिन्न जोंनि माबा डिपार्टमेन्टनि जेरै डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार दालसा थिग बेबायदिनो पुलिस बिभाग आरो बेबायदि बायदि वान स्टप सेन्टार बेबायदिनो आरो जोंनि BDO बायद' आरो आङो बयखौबो आङो दिनै जेखिनि जि प्रग्राम बेखौ साक्सेस जानायनि थाखाय बयखौबो आं साबायखर जासियो लोगोसे आरो आङो जोंनि BDO बायद'खौ आंनि गोरबोनिफ्राय धन्यबाद जासियो मानोना बे बिल्डिंखौ जोंनि ब्लकनिफ्राय होनाय जादों धन्यबाद थेंक इउ